बड'लेण्ड हाइडेन टेलेन्ट इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय। सिगांनि भिडिअ आङो बेगनि खनाखौ माबायदि हेबो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोगोन होननानै बुंदोंमोन। दिनै आं बे भिडिअखौ लाबोबाय जाबाय। आं भिडिअ हगारिया मानो होनब्ला मबाइलनि साउन्ड सिस्टेमा मोजां नङैखाय आङो बेग हेबनानै फाननायनि फैसाजोंनो आं दिनै मबाइल गोदान लाबाय 20,000नि आरो नैबे माइकखौबो लाबाय बे बेग फाननायजोंनो। दायो बे मबाइलजोंनो आङो नोंथांमोननो भिडिअखौ बानायना आखायाव लाबाय। नोंथांमोना जायफ्रा बेग हेबनो गोसो दंमोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जे मोजाङै आङो नोंथांमोननो बुजायनानै होनोसै। माबा बारायना होनांगौ। सिगांनि बेग हेबनायखौ आङो सिगांनि जा बेगखौ आङो नोंथांमोननो हेबनानै देखायदोंमोन बे बेगखौ आं फानबायसो। ओमफ्राय दायो आङो नोंसोरनो बे गोदान जिखुनु खालार लानानै आं फोरोंनो सानबाय। डिजाइन होबाय थाला आं, मानो होनबा डिजाइन होयोब्ला डिजाइनखौसो नायनो ना सोलोंनोसो बिदि जायो नालाय, ओंखायनो डिजाइनखौ होबाय थाला सानबाय आङो। बिदिनो दा नायलांबानो जाबाय। बे दोंब्रैनि गेजेराव दोंब्रैनि जिं जिङाव दोंसे दोंसे बारायना होनांगौ। बे दोंब्रै जाबाय दा। दोंब्रैबा नैबे दोंसे एरबाय, बेजोंबो दोंसे एरबाय। बेजों जेसेबां गोलाव समान हास'बानो जाबाय। ओमफ्राय दाना बेजोंनो सुफिननानै बेयाव बे दोंब्रै थांबाय, थांनानै नैबे साइड खालामना लादो। दाना नैबेनिफ्राय स्टार्ट खालामलायदो। नैबेखौ लाफिनखाबाय, बेयाव दोंसे खालामफिनखाबाय। बे नैबेजों 20 दङ, बेजों 12 दङ। ओमफ्राय बे लाइन मोननैयावल' डिस्टार्ब, ओमफ्राय बाखि इजि जालांफिनबाय आरो। नैबेयाव लाइन मोननै, बेजों लाइन मोननै हेबनायावल' एसे रोंनांगौ जायो फर्मुलाखौ। बिनि उनावथ' एखे जाहैफिनगोन आरो, सिम्पोल जाहैगोन। ओमफ्राय बे लाइन मोननैखौल' सोलोंना लाबानो जाबाय मोजाङै नायनानै। बे लाइन मोननैखौ रोंबानो जिखुनु बेगखौनो हेबनो हागोन आरो। मानो होनबा बेबोथ' इजि जाहैबायना। ओमफ्राय बेनि साइडनियाबो इजिसो, माथ्र' लाइन मोननैखौल' एसे रोंनांगौ आरो बिदि। ओंखायनो मोजां नायलांदो। मोनब्रै जाबायना, बेयाव मोनब्रै जाबायबा बेखौ नै गेसाव खालामनानै हास'लायनोसै। हास'बाय। नै रुलाव थानायखौ सिङाव लानांगौ। नैबे रुलाव दङ, नैबेथिं बेखौ सिङाव लानांगौ। आरो सिङाव लानानै जेराव जोबहैदों बेखौ नैबेनिफ्राय लादो।
मोनब्रैनि जिं जिं मोनसे एरबाय हा आरो दाना नैबे खथासेयाव मोनब्रैनि जिं जिं मोनसे एरबाय ओमफ्राय बे थांलायबाय बिदिनो खथा खथा मोनब्रैनि जिं जिङाव मोनसे सोदेरनाय जाबाय बिदिनो बे 20 खथा दं नालाय बेयाव 20आव खैथा एरखो बेयाव मोनसे मोनब्रै 6 7 8 9 10 दिरुं एरदेरबाय बेयाव नैबे साइडआव ओमफ्राय दाना नैबे साइडआव होलायदो मोनब्रैनि उनाव नै मोनब्रैखौ लालायदो बे मोनब्रैयाव बिजों जिङाव मोनसे एरहोबानो जाबाय बिदिनो फुरा माबा बेजों साइडआवबो बानायदो बानायखांनायनि उनाव ओमफ्राय लाइन मोनसेखौ मोजाङै नायना लाबाय जाबाय जोब्बाय बेखौनो बिनि गोजौ माबाया जोब्बाय नै कालारा मिलायनाय नंला नैबे बे कालारा गैला नालाय आंनाव गैला ओमफ्राय ओंखायनो नैबे कालारजों एसेसो नैबे बे कालारा एसे जानाय नंला आरो बेखौ हासिनांगौआनो ओरै हासिनांगौ गेजेरावनो ओरै हासिबाय गेजेरावसो हासिनांगौ नङाबा बेजे जाहैबाय नै बिदि फलंनानै नै थस्रा हास'नांगौ नैबे खानायखौ हास'बाय एसे दंलै नागिरनांगौसो ओमफ्राय माबाखौ नागिरदो जयेन्टखौ सिङावनो थायो दै सानिखौ लानाङा सानिखौ लाबा बेजे जायो नैबे सिङाव थानायखौनो लानांगौ सिंजों जयेन्ट थानायखौ मोनबाय नैबे सिंनिफ्राय थानाय माबाखौ बरननांगौ ओमफ्राय नैबे साजों थानायखौ हमोबा बेजे जायो आरो नै माबायदि आलायना लानांगौ आराम ओरै बोबानो गबोबाय थानोसै आरो ओमफ्राय आग्रा माथो साउन्डआ माबायदि जादों अटिजि लाबाय आं अटिजि लाइन मोनसेयाव एसे डिस्टार्ब जागौमोन बेनि उनाव नर्मेलाव फैफिनबाय खिन्थु बे लाइनखौल' एसे मोजां नायना लाबानो जाबाय बे सोदेरनायावल' एसे माबा लायो टाइम लायो बाखिथ' थाब जाखायो सोदेरनायावल' टाइम लायो कालारा जानला मोनला जाबायलै मोजां नुगोन ना गाज्रि नुगोन दा बुंनो हाला फाखा सिखा नुसिगोन जेखुनु नोंसोरो बे हेबनाय माबाखौल' नायदो दोंब्रै जाबा बेखौ हास'लायदो बे मबाइलखौ लानाय जाबाय आरो दोंब्रै जाबायना हास'लायदोलाय नैबे सिंनिया रल दै सिङाव रल नोरै लानांगौ ओमफ्राय सिंनिखौ नोरै लानानै नोरै खुलुमदो ओमफ्राय बेखौ बख'नानै बे जोबथ'लायबाय नै
बेजोंबो जाबाय, बे फारसेयावबो जाबाय, ओमफ्राय नैबे फारसेयावबो जाबाय, ओमफ्राय नैबे फारसेयाव नांगौ, बे फारसेयाव नैबे साइडआ रल दै, बेखौ सिङाव ओरै खालामनानै ओमफ्राय रल गोनांखौ ओरै खुलुबबाय, खुलुबनानै बेखौ सोबाय। सिगांनि भिडिअ मोजां माबाखादों, जायफ्रा हेबनायखौ एसे रोंनो नागिराखै बे मोजाङै नायबानो जाबाय, ओमफ्राय बे भिडिअखौ नायफैबानो जाबाय। ओमफ्राय गांसे हेबनायाव माबा लायो 6 घन्टा 5 घन्टा, आखाइ स्पिड जालांबा 4 घन्टाफ्रावबो हागोन आरो। ओमफ्राय न'खरैनो गथ' गथाय फोरोंजोबदो, हेबबाय थादो, बिदि खालामजायो। दखानफ्राव ओरैनो जिरायना थानायफ्रा हेबजायो। गरम बोथोरफ्रावथ' बिफां दंफां सायख्लुमफ्राव थानानै हेबजायो आरामनो। आंबो हेबोमोन, हेबजोब्बाय आङो। बेयाव 12 दाल दंमोन नालाय, 12 दालाव दोंब्रैयाव मोननै, दोंब्रैयाव मोननै, दोंब्रैयाव मोननै एरहोनानै 12थायाव 6था एरबाय। बेयाव 12थाया दायो मा जाखो, 6था एरबा 18था जाबाय। ओमफ्राय 20थायाव 10था एरबा 30था जाबाय। बिदि एरबाय। ओमफ्राय दानिया मोनसे एबारनिखौ नायलायदोलाय, बेयावबो मोनसे फर्मुला। नै बे एखे खालारा, बेबो एखेना, बे खालारजों ओरै माबानांगौ, मोनसे नट हेबना होनांगौ। मोजां सिनायाखै, नै सौग्रावलायदोंना एखे मोननै एक्सट्रा ओंखारनाया, बेखौ एसे थेरा खालामनानैबाबो हेबनांगौ, नट मोनसे बानायनांगौ। बेफोर गावजों गाव हेबलांबाय थाबानो जासिगोन। बेयाव बेलेग एक्सट्रा सोनांला, बेयाव गावजों गाव हेबलायलांबाय थाबानो जायो। नै बे थाबाय दा, मोनब्रै बारनानै आरो मोनसे मोनलायबाय, गावजों गाव मोनब्रै बारनानै मोनसे नालाय, एखे खालारनि ज' जायाखै होनबा, बेखौ एसे थेरा हमनानै गावजों गाव हेबलायबानो जाबाय मोनसे मोनसे। बे थांलायबाय, ओमफ्राय बे फैलायबाय, नै ज' जाना थानायखौ हेबनांगौ। बिदिनो नै खनानिखौबो बिदिनो हेबबाय। नैबे साइडनिया बेलेग खालार लायलाय, नै बेबो एक्सट्रा ओंखारनाय, बेबो एक्सट्रा ओंखारनाय, एक्सट्रा बरननाया बेजों सौग्रावलायो नालाय, बेयाव थेरा खालामनानै हेबनांगौ। बेखौ थेरा खालामनानै बिदि हेबनांगौ। मोजां सिनायदोंना सिनायाखै जाखो, सासे केमेरामेन नांगौमोनलै।
नैबे खनायाव जों जाबाय दाना कमप्लिट जाबाय नैबे गेजेर गेजेर एक्सट्रा ओंखारनायजों एक्सट्रा ओंखारनाय हेब लाजोब्बाय बेबो एक्सट्रा ओंखारनायाव मोनसे मोनसे हेब्बाय दाना लाइन मोनसे जाबाय आरोना बे गिदिंसा आरो लाइन मोनसे जाजोब्बाय ओमफ्राय दाना नैबे मोनब्रैखौ मा खालामनांगौ नैबे मोनब्रै दा बेयाव नैबे मोननैजों हेबलायनांगौ गावजों गावनो मोजाङै एसे डिस्टार्ब जायो दे हेबनो नैबे बेलेग कालार दा मोनब्रैनि जिङाव मोनसे बेलेग कालार दं बे मोनब्रैखौ जरानै खालामदो जरानै खालामनानै बे जरासेखौ नोरै खालामदो नोरै हेबदो ओमफ्राय नोरै हेबदो हेबनानै नै खना जाबाय बेनो स्टार्ट जाबाय खना हेबनाया दै बेनिफ्रायनो स्टार्टिं जाबाय ओमफ्राय नैबे जरासेखौबो बिदिनो हेबदो एसे उसुबिदा जायो हेबनो खिन्थु बिदिनो हेबखानांगौ बेखौ मोनब्रैयाव मोननै जाबाय नुबायना मोननै जाफैबाय ओमफ्राय मोननै जाफैबा नैबेखौबो नैबेजों बे मोनब्रैयाव मोननै नट जाफैबाय ओमफ्राय नैबे हेबनायखौ मोनसे हेबखादो दानो हेबना होखाबाय आं जाबाय दा ओमफ्राय दाना नोरै थांसिगोन आरो बिदि हेबलांबाय थानांसिगोन बिदि जालांसिगोन आरो आरो दाना नैबे मोनब्रैखौ लालायदो बे मोनब्रैखौ लालायदो दा बे मोनब्रैखौ लानानै जरासे खालामदो जरासे खालामनानै बे जरासेखौ नोरै गावजों गाव हेबलायदो हेबलायनानै बिदि खालामलायदो तिन खना हेबनाय होनो दै तिन खना हेबनाय जाबाय जाबायबा बे साइडआव दोननानै बे जरासेखौबो बिदि खालामलायदो हेबबाय हेबनानै बिदि जाबाय दा ओमफ्राय बे नटजों मोनसे क्रस जायोना बेयाव बेखौ हेबखादो नै बास फोनांजाब भिडिअ'आ एसे गोलाव जासिगोन खिन्थु उफाय गैया बेखौ नायनांगौबो जायो मानो होनबा बेखौ मोजाङै रोंबानो रोंखालांसिगोन नालाय बेगाबनो बे भिडिअ'खौ नायनांसिगोन आरो साउन्ड सिस्टेमा माबायदि जाखो मोजां नै बेखौ दांथ'ना दे दा नैबे गेजेर दा सिगां लाइन मोनसे हेबग्रोदोंमोन बेखौ दांथ'नाङा एबार हेबना लाग्रोजोबनोसै बे मोनब्रै गेजेराव मोनब्रै थानायखौल' आं हेबगासिनो दै नै मोनब्रैखौ मोननै जेवजा खालामबाय ओरै खालामबाय खालामनानै मोनसे नट बानायबाय मोनसे नट खालामनानै मोननै जाबाय नालाय मोनब्रैयाव मोननै नट जाबाय आरो मोननै नटखौ आरो हेबजाबनानै मोनसे नट खालामनांगौ बिदि मोननै नट जाबाय ओमफ्राय दाना बेयाव बेनि मोनसे माबा ओंखारनायखौ हेबना होलायदो मोनसे
नांजाबलायनायखौ हेबना होदो। दाना बे थांबाय, बे थांलायबाय, बे जोबलायबाय। ओमफ्राय दाना मोनब्रैखौ बरनलायदो। नैबेथ' एक्सट्रा ओंखारनायसो नालाय बेखौ हेबखाबाय आङो दहाय। ओमफ्राय नैबे मोनब्रैखौ बरनलायबाय, मोनब्रैखौ मोननै मोननै खालामलायदो। बे मोननैखौ दोनबाय, बे मोननैखौ बानायबाय आरो बिदिनो मोननैखौ हेबजाबनांगौ, गावजों गाव हेबलायनांगौ। एसे बरिं टाइप जानो हागौ बे भिडिअ'आ, नायबानो जाबाय। बे मोनसे जाबाय, ओमफ्राय बे जरासेखौ हेबलायदोलाय। सोरगिदिं खालामना लाजोबखाबाय। दा एबारनि लाइना नर्मेल जालांसिगोन आरो। एबार नर्मेल जालांसिगोन। मोजां मोनथाम मोनथाम हेब्बायना, मोननै बे मोनब्रै माबाखौ मोननै खालामबाय, मोननै खालामनानै मोनसे, बेनि सायाव मोनसे हेब्बाय। एबार नर्मेल जालांसिगोन। ओरै बे खनानिफ्राय ओरै थांसिगोन बेयो, बिदि हेबलांबाय थाबानो जासिगोन। ओमफ्राय एक्सट्रा ओंखारनाय हेबनायखौ बिदि हेबलांबाय थाबानो जासिगोन। जेराव जायखौ जेराव नांजाबलायो बेखौ हेबलांबानो जाबाय। दा जेबो फर्मुला गैला। जेराव जायजों नांजाबग्रोलायदों बे नांजाबनायाव जेरैबायदि नैबे गोथौसिनाव दङना बेयो नांजाबनाया, बेखौ हेबग्रोदो। बिदि जेबो फर्मुला गैला, गावजों गाव हेबलांबाय थाबानो जासिगोन आरो। दा जेबो फर्मुला गैला बेयाव। बेजों नांजाबदों बेखौ हेबबानो जाबाय। बिदि हेबलांबाय थाबानो बेगा अट'मेटिक जाहैसिगोन। बेजों नांजाबबाय, बेखौ हेबलायदो। गाहाय सिनिखौ नायलायदो। बेनिखौ बे गाहायाव दङना बेखौ हेबलायदो। बिदि बेजों एबार गोथौआव थुखैलायदो, गोथौनिफ्राय माबालायदो। जिजों नांजाबलायदों बेखौ हेबबानो जाबाय। जेबो फर्मुला गैला। बेजों नांजाबबाय, बेखौ हेबलायदो।
बे नांजाबबाय बेखौबो बिदि खालामबाय। बिदिनो बिजों नांलानो बेजोंबो हेबबानो जाबाय। बिदि हेबलांबाय थाबानो जालांसिगोन आरो। नैबे गाहायनिफ्राय हमलायबाय आं। सिनायदोंना सिनायाखै? नैबे बे गाहायनिफ्राय हेबदो। जिखुनु हेबलांबाय थाबानो जासिगोन आरो। जेबो फर्मुला गैला बेयाव। जा सोलोंनांगौ बेखौ जों नैबेयावल' बे लाइन मोननैखौल' सोलोंनांगौ। बेनि उनाव नर्मेल हेबनाय बायदि हेबलांबानो थांबानो कमप्लिट जाहैगोन बे बेगआ जोबहैगोन बिदिनो। ओंखायनो बे लाइन मोननैखौल' मोजां नायबानो जायो। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव आं हेन्देलखौ हेबनायखौ फोरोंसिगोन। हेन्देलखौ माबायदि बानायो बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव आं होगोन। ओंखायनो जायफ्रा हेन्देल बानायनो रोङा बे नेक्स्ट भिडिअ'खौ नायनानै हेन्देलखौ सोलोंनो हागोन। गोथौआव फैलायदो, गोथौनिफ्राय लालायदो। बिदिनो हेबलांबाय थाबानो जाबाय आरो। सोरगिदिं खालामना लाजोबखाबाय। दा एबारनि लाइना नर्मेल जालांसिगोन आरो। एबार नर्मेल जालांसिगोन। नायनानै मोजां। मोनथाम मोनथाम हेब्बायना मोननै बे मोनब्रै माबाखौ मोननै खालामबाय। मोननै खालामनानै मोनसे बेनि सायाव मोनसे हेब्बाय। एबार नर्मेल जालांसिगोन। ओरै बे खनानिफ्राय ओरै थांसिगोन बेयो। बिदि हेबलांबाय थाबानो जासिगोन। ओमफ्राय एक्सट्रा ओंखारनाय हेबनायखौ बिदि हेबलांबाय थाबानो जासिगोन। जेराव जायखौ जेराव नांजाबलायो बेखौ हेबलांबानो जाबाय। दा जेबो फर्मुला गैला। जेराव जायजों नांजाबहोलायदों बे नांजाबनायाव जेरैबायदि नैबे गोथौसिनाव दङना बेयो नांजाबनाया बेखौ हेबग्रोदो। बिदि जेबो फर्मुला गैला। गावजों गाव हेबलांबाय थाबानो जासिगोन आरो। दा जेबो फर्मुला गैला बेयाव। बेजों नांजाबदों बेखौ हेबबानो जाबाय।
बिदि हेबलांबाय थाबानो बेगआ अट'मेटिक जाहैसिगोन। बेजों नांजाबबाय एसे हेबलायदो। दा गाहाय सिनिखौ नायलायदो। बेनिखौ बे गाहायाव दङना बेखौ हेबलायदो। बिदि बेजों नै एबार गोथौआव थुफ्लेलायदो, गोथौनिफ्राय माबालायदो, जिजों नांजाबलायदों बेखौ हेबबानो जाबाय, जेबो फर्मुला गैला। बेजों नांजाबबाय बेखौ हेबलायदो। बे नांजाबबाय बेखौबो बिदि खालामबाय। बिदिनो बेजों नांलायदो, बेजोंबो हेबबानो जाबाय। बिदि हेबलांबाय थाबानो जालांसिगोन आरो। नैबे गाहायनिफ्राय हमलायबाय आं, सिनायदोंना सिनायाखै? नैबे बे गाहायनिफ्राय हेबदो, जिखुनु हेबलांबाय थाबानो जासिगोन आरो। जेबो फर्मुला गैला बेयाव। दा सोलोंनांगौ बेखौ जों नैबेयावल' बे लाइन मोननैखौल' सोलोंनांगौ। बेनि उनाव नर्मेल हेबनाय बायदि हेबलांबानो थांबानो कमप्लिट जाहैगोन बे बेगआ, जोबहैगोन बिदिनो। ओंखायनो बे लाइन मोननैखौल' मोजां नायबानो जायो। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव आं हेन्देलखौ हेबनायखौ फोरोंसिगोन। हेन्देलखौ माबायदि बानायो बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव आं होगोन। ओंखायनो जायफ्रा हेन्देल बानायनो रोङा बे नेक्स्ट भिडिअ'खौ नायनानै हेन्देलखौ सोलोंनो हागोन। गोथौआव फैलायदो, गोथौनिफ्राय लालायदो, बिदिनो हेबलांबाय थाबानो जाबाय आरो। नै बिसिनि हेब्बाय आङो, बिसिनि हेबनो माबानांबाय, आधा घन्टा लाबाय बिसिनि हेबनायाव। ओमफ्राय दा फुरा हेबनोसै, आधा घन्टासो हेबबावबानो फुरा फुल जासिगोन बेयो। जायोबा ओमफ्राय नेक्स्ट टाइम आङो माबा हेन्देल हेबनायखौ नोंथांमोननो बानायनानै देखायसिगोन। फाखा सिखासो जाबाय, माने मोनसे कालारनिबा मोजां नङोमोन आरो। ओमफ्राय बिदि जाबाय दायो। माबायदि जाखो नायनो माबायदि नुखो।